मा होसोमार बावदोंसो आरो जोंखौ बे फाग्लायानो जोंजों खारथारफैनानै दाना जोंखौसो होसोफैबावबाय मैसो आरोबाव मोखाङावबो गादलाबाय आरो जोंखौ खिथुखौनो गारला माथो ओइ आब' नोंना बिबारा बबावबा गबोबाय ओइ फाग्लिया उसावलाय बिबारफोरखौ बारहो खारदो आयौ फाग्लाया सिगां खारै हाद्रिखौ जोबफुंलांजोब्बायहाय औहाय बे फाग्लाया जाद्रायथारासै माबा हाद्रिखौनो जोबफुंलांजोब्बाय खारनो आइजो माहारिफोर नङाबा मैसोआ सौख्लाबथारगोन बबेनि मैसो फैनानै होसोलाबायखो बिसोरखौलाय बिसोरखौ जोंनि माइ बारियाव थानाय मैसो फाग्लायासो होसोमाथो फाग्ला फाग्लिफ्रा जोंनिथिंसो खारथारफैबावबाय ओइ आब'मोन माथो नायबाय थाखो खारदो नङाबा दा खिथुआवनो सौथारगोन बिसोरो जोंखौबो दहाय मोखाङावनो गादलाजोबथारदों बिसोरो आयै जाला बैसि थांबा गारियाव आयौ खाराबा जानाय नंलाहाय बे फाफ्लि मैसोआबो माथो खिथुखौनो गारथारा माथो खिथुआव मोनबायथारबावबायसो हाब ओजोंनिथ' फैलाबायखोहाय बे मैसोआलाय इसिबां उफुरु बबेनि मैसो फैलाबायखो जोंनि गामियावलाय इसिबां गाज्रि दैयाव बारसोमनांसिगोन जाला गामिखौनो गिदिंजोब्बाय जोङो होमबाबो माथो खिथुखौनो गारा खारबो दैयाव बारसोमसै बे गुरनि गरला फुजाबनि बेखौनो खालामनांसिगोन दैयावनो बारसोमनानै थब्ल'नानै थायाबा उफाय गैला औहाय बेखौनो खालामनांसिगोन माखासेबा मायाव थाबोला जोबगोनथाय माबाहाय आंनाथ' लोगोआ माबा जेंसि बारियावसो गोलैनानै थाबोबाय औवा जेंसियाव बेखौबा नायबोआसै मैसोआ आंखौसो खिथुखौ होसोगासिनो ओमफ्राय नै मादै सासेयाथ' हनै फायखानायावनो गोलैनानै थाबोबाय आयै आद्रिनो फाग्लिया फायखानायावसो गोलैनानै थाबोबाय होनबा गरला फुजाबनि फायखानायाव गोलैदोंबाबोथ' बारग'बायना जोंहासो दा बोरि बाराव मोनगोनब्रा माथो जोंनि खिथुखौनो गारला बे मैसो फाग्लियालाय नै बारसोमथारबायबो जोङो दैयाव थब्ल'नोसैबो मोनबावगोन नोङो बाजारि दाबो थांबावा ओइ माथो बैथिं थांबावो माथो दाबो थांबावा बियो माथो देन्जार खालि बेयो आयौ गरला फुजाबनि बाल मैसोआ दोखो दामनानैसो हरनोसै नामा बोरिथिं गाखोदो बैथिं खारलांसै ओरै फारैबो फैबावगोनसो खोमालै बिगुरनि बेथ' आंजों गादला जानानै थैबायमोन ना बोरैथो थांखांनानै होसोफिनखोब्रा गामिखौ उनाव खिथासो दे थुदो खारदो हनै आरो बैनिफ्राय ओरैजायसो होसो नागिरबावबाय आयौ बालि माबायदिहाय नोंसोरो माबायदि आयौ बेरे फुजानि ओंखामखौनो मोनजाबोआसै आङो गारि लायनानै बेफोरबायदि अपारेसन थियेटाराव सोफैलायबाय नोंसोर आंखौ मा खामानिहाय डक्टर वारि मा खामानि बियो इसिबां आरजेन्ट बेफोरबायदि मावलायलायनाय माबाहाय मेम उफाय गैथारना ओंखायनो जोङो गिदोंबोहाय मारै बेफोर माबा मोनसे जालाङोबा जोंना हस्पिटालाबो बदनाम जाथारगोन ना ओंखायनो जोङो हाखु खालामफिननो होननानै नोंखौ लानानै फैबाय जों मैया हरावथ' बेफोरबायदि खालामासै दाथ' जोङो खालामनो हासिगोन ना जोंना एसे दिनाबो 6 घन्टा उन्दुनायनि उनाव एसे मोजाङै फुरा जाहांबाय नालाय जों दा बेफोरखौ खालामनो होननानै हाखुखौनो नोंखौ लायफिनदों ओमफ्राय नैबे सिख्लानि न'नि मानसिफोरालाय बोरो न'नि मानसिफोरनि लिगेल लेखाफोरखौथ' नांगौना आरो पारमिसनथ' नांगौना किडनि बेफोरबायदि चेन्ज खालामोबा ओमफ्राय माथो आं न'नि मानसिखौनो सासेबो नुवाखै माहाय थांजोबदों आं हले इलिगेल खामानि मावनो हायाहाय मिथिबाय ना डक्टर नार्जिनारि जेबो नङा जोंखौ इलिगेल मावदों सानलायबाय नामा नोङो इलिगेल मावाखै जोङो इलिगेल मावाखै माखासे डकुमेन्ट्सखौ नों दा नायबानो जाबाय आं नोंनि टेबोलाव दोनहैनानै फैखादों ओमफ्राय नोङो दा नायदो माने जों खामानिखौ मावगोनसै खोमा माने हास्लाबा जादों नालाय आरो जोंना नैबेथ' जोंनि एमएलए सारनि लोगोथारना बियो बिसुखेथार बिसोरो उन्दैनिफ्रायनो क्लास फ्रेन्डनो माबा मोनसे जायोब्ला जोंबो थैगोन आरो बेबो थैनांगौबाथ' खोथायानो गाज्रि जाथारगोन मिथिबाय जोंना हस्पिटालाबो थैथारगोन ओंखायनो जोङो बेखौ हस्पिटालाव बेखौ जोङो एखेबारे आर्जेन्ट लानानै फैनानै जोङो बे खामानिखौ मावनो नोंथांखौ लायनानै फैदों नार्जिनारि आयौ खोथाया बिदिसो
र' होमबालाय सानग्रोनि आङो ओमफ्राय नैबे सिख्लानि न'निखौ आंनो देखायग्रोनांगौमोन जेबो नङा नारजिनारि नोंथां नै जोङो बे सिख्लानिखौ बयफ्रेन्डनो कल हरबायमोन लानानै फैगासिनो बियो पेरेन्टसफोरखौ मिथिबायना ओमफ्राय नोंथाङा एसे खामानि मावनानै नोंथांनियाबो माबाया बेलेग खामानि दंबावोनो ओंखायनो जोङो माने साननैसो उनाव नोंथांना गामि हाबनो सार्भे खालामहैनांगौनो ओंखायनो जोङो माने दिनैनो खालामनो होननानै थांखि लादों आरो दिनैनो खालामनानै नोंथांखौ एसे फ्रि हगारनानै होनोसै नोंथाङा एसे भेकेसनाव थांदो ना जाया नामा नारजिनारि नोंथां जानायालाय जायोमोन आरो बसुमतारी दे ओमफ्राय अनजु मोजाङै थुदोंना बिजिया औ आब' नारजिनारि मोजाङैनो थुथारदों आङो दिनै आङो एखेबारे लेखा फरायनानै फैदोंहाय मा एसे फरायनानै फैनानै ओमफ्राय माबाबाय मोजाङैनो इन्जेक्सनफोरखौ मोजाङैनो थुदों आङो दाखालिनि बायदि माबा फारसेथिं थुनानै फारसेथिं थब्लं गब्लं होलायलायनाय थुवाखै दे आङो एसे मोजाङै गेदा खालामनानै थुदों आरो आं गेदा खालामनानै थुदों होननानै जागोन नामा बे बारफोरखौ नोङो मोजाङै माबायाखै नामा निडिलनिफ्राय नङाबा बार हाबनानै माबा मोनसे जायोबा पेसेन्टआ दिगदार जागोन ना औ आङो बारखौबो हगार हरजोबखादोंथ' माने बार गैयि खालामनानैसो आङो बिजिखौ थुदों सोरथो फोरोंखो एसेबां मोजांलाय दिनैलाय आं फोरोंदों डक्टर नारजिनारि जेबो जिंगा दासि दे जों अपारेसनखौ जागायजेननोसै आयै बबे बेसनिया मोनफैथारथोंसैहाय बे कर'ना बेसनिया आंनि हस्पिटालाव दा मोनफैथारथोंहाय सयथिबो अनजुखौ सामलायनो आंहा खर'आनो गरम जाजोबनो नागिरो आरो अनजु बायदि सानै साथामसो मोनफैबावबा फाग्लिसो जागोन आङो तेजपुरावसो थाहैनांगोन आङो फाग्ला फाथगावसो बिगुर बेखां मा नेबाय थालायलायनाय जाखोब्रा नोंलाय मालाय खिनायखौनो माबालै आबर काहिनिया बोरैबासो बिगुरालाय बयनिबो खिन्थाजोबसिगोन नामाब्रा लासिं सिं खिलामायाव बेराव हाबनायखौलाय थाब जानाय नङालाय बे बिरखांजों गरला बुजाबनि होबथायनांसिगोन बे माबार नङाबा लासिं सिं जाथारगोन बयनिबो सिगाङाव खिन्थाजोबनानै होबा बिगुर आबर जेबो जायाखैलै आंना जेबो जायाखै नोंबो मा हिन्जाव सुरिफोर बायदि माबा माबि उल्था पुल्थाल' गोदा सानोब्रा फाग्लानि मारै बिदि होनाबायखोनो आंखौ नोंना मा खियासो गोरा जादों ना नों खि गोरा जानायखौ बिरखाङा एरख'नानैसो होनो नागिराखैथ' खि गोरा जानायखौनो खि गोरानायालाय फायखानायाव खिबानो ओंखारलाङो बांद्राय गोरा थाबाल'सो एसे खिलामाया गावनायनि चान्स थायो ओइ फाग्लाफोर मा एसे लेथ्रा दावराव रायलायदोरा नोंसोरो सोरबा ओंखाम जादों खोमालै जोंना अडियेन्सफ्रा ओंखाम जादों खोमा मुगै सुगै गोबानो ओंखारलायलांबाय बे होमबालाय माथो खिन्थाब्रा बिगुर नोंबो मा जामारदों माबालै जोंना कालिचरनाव खिलामायाव बेलाव हाबदोंलै बेलाव जाम्बाया दैयावनो थाबाय थानायखौ नुवाखै दैयावनो थाबाय थानानै दाना खिलामा हाबजाबाय फायखानायाव खिनो ओंखारनायबा ओंखारलांदिया बेलावबा मिलौ मोदोंमोन आरो ओंखारलांबाय खोमा थिगबो मोनथियालै आरो दा बेफोरबायदि मिलौ मोनबाय थाबा आरो खि बावनोसै माबेसेबा हाबखो माबेसेबा दंबावोथाय हाय रे सेसलै नों बिगुरबो थाब आइला फाग्ला मा नांनायथो इसिबां गोबाव दुगैनांगौब्रा दैयावलाय दुगैनोसो होदों नों दुगैनोसो होदों बालफ्रा सानै हिनजावानो आंखौ गोगोम बुनानै दैयाव जोख्लायहरनायखौ नुवाखै जोख्लायहरनानै आं बेहुसो जानानै गोजावबोदोंमोनलै दैयाव गोजावबोनानै मामायाव नांथाखो दाना बै दंफां खाथियाव हुसो मोनफैबाय आङो ओमफ्राय नायबा गामसायानो गैलाब्रा आंना गामसा गैयिनि थाखायनो सिखारना फैनो हायाखै आङो दैनिफ्राय बेयावनो बोरै जाखो हनै खिलामायासो बेलाव हाबबाय आंना ओमफ्राय मा सोर हिनजावानो बेफोरबायदि दैयाव जोख्लायहरनानै बिहु जालायनाय बेफोरबायदि खालामनाय हा बुं कालेसारां बुं औ बिगुर बेखौनो लाजिदों नोङो जों खिन्थाबावाखै दहायो आंनो सोर सिख्लामोन बियो खानायाव नुनानै होथारदों जोङो सोर दंबावो आरो बैलाय गोमोस्रिजों बैजों माबाजों मना जिलाजों ओरैबायदि बुदोंना बिसोर आंखौ बाबा ओरैबायदि बुदों दाखालि आङो खवारियाव बिसोरो थानायाव अन्थाइ फुनानै एदावदोंमोन आङो बेखौनो सुदै मुलि ज' होजोबनायखौ नुवाखै बिसोरो गोगोम बुसोबोनानै दैयाव जोख्लायहरबावदों थैखायसो बिगुर मा खालामनो सानखो र' आंनाव आइडिया दङ बेखौ
गाबोननिफ्राय बाहायनो सुरु खालामसै आङो